talki fil fakya tini nishalo mare kiching tong thong laina tini nishalo bisi ke talki fil fakya tini nishalo mare kiching tong thong laina tini nishalo ting fakya jotor angka Ramchandrghat 24 Ramchandrghat constituency ni bising kelainai athai bario celebration of dream committee ni convener engkai जों आथाय बारियाव 20 तारिख नि सिमी 20-21 2 दिन ड्रिंक खायना नाय दङ 20 तारिख खायसिनि फुड फेस्टिवल लंनाय अबनो रगै गाय 21 तारिख खायसिनि ड्रिंक बिसि कटालनो लामसकमु 1434 जोंनि जे अर ड्रिंक खायलाय दङ आयंगा अर तो गोबां मा जों नुखा जे अर माने फाल नग रखन खायमान गोबां मा स्टल नुखासों आबन परे स्टेज रग बेलायके नायथथ'बाय तांजानो गारिं रग मुमा बुसुक बाजेट नि बिसि रग स्लामजागै दं बाजेट खाय ताक बो जों परिसरके सासुकमायाखौ जों अब सिनि कर्मचारी रग जेरक एफर्ट खायमनो आब्रो जत जे एलाकानि नांनाय संनाय बरक आब्रो जतनो एक लगे खायै जों अब खायलाय दङ तो बाजेट खाय ताबो बुसुक जराते इनो ताबो सासुकमाया कलेक्शन द कोनो पब्लिक नो कलेक्शन द पब्लिक जों कोनो धरনের कालेक्शन खायो जों अब जारा ड्रिंक खायनान मुसुंनाय आरो हा कतर बरक आब्रो ना आगुबै खायगा बरक न सुंनो अजागा सुबा खायगा ताई अनरनि ड्रिंक नो किदिंगे न तम को कचना मुसुं फास्टन लुकुरङ ताकलाय दिसिनि जोंखा अ ड्रिंक खा सिनि तिब्रासराव काइसा फेस्टिवल अंगि बसाखाबो बिसे गोबांमा आगेनि सिनि अ ड्रिंक नो पालाय जागै दङ इंगाय अ ड्रिंक नग आमचायो ताई हांगर पालन खायजाकton माने पालाय जाकton जागा फैसा थांton गोरोंसा जागाया गोरों अबनो खायना नांगौ इंगाय लुकुरकनो आबुन सारनायो म जेहेतु चिनि तिब्रासरावनि काइसा फेस्टिवल आबो नग फहमद दंखाय अबनो पालायना बान्ता दाबो जों आथाय बारियाव खायगागाय तुलासिगाव खायमेया उत्तर महारानायाव खायमेया आमतिया अत आथाय बारियाव खायमा हायनो गोरों अबनो फहमद दंखाय पालायना लायो आबनो जोंनि लुकुरकनो न बेसि बुरुम न गोबां मा थायो न तिब्रा हास्तेनि बिसिङ ड्रिंक पालायमा नुगो बिसेसके तिब्रा सारङ नुगो गुबुनि बसंरङ नया नेके जों किजा खनाय मानो आगि राजा संग पालाय थाङोमोन इंगा नरते दाबो बो पालाय दङ न राजा सं पालायनाय अबनो रुखसावै न आत्रिं नि बिसिं तो न ताम प्रमाण थायना नां ताम अजगा ताम सिनि ताम सिकि मं ताम सुरङ मं अद्दिं नि बिसिं चिरि कालचार जे अनेक सिरिसितिरिसिबो कसा आबो 490 ख्रीष्टाब्द 590 ख्रीष्टाब्द যখন তিনি পুইলা মানিকো বদি মাননাय রাজা হামথরফা ব চালুখাই গলাंखा আবো বিভিন্ন কারণে উরামसा বই মুইতुरिखा इंगाय जों आबो लाइबमा रगै नाय फैगा जों आबो पालायनान बान्ता ताम हिमबा चिनि कालचार चिनि तमुं सामुं चिनि क्रिस्टि आबो बेलाय कसा जों आबोनो गुबुनि सभ्यतारनि हानि तिसारा नायो जे चिनिमो ताबुंनि सिमि सभ्यताया चिनि सभ्यता बहुत कसाम एवं जों आबो लुकुरकनो हा कतर हास्टेव अबनो पिसारा नायो